Sa. Ini apa? Salah. Salah. Đây đẹp rồi. Mày So guys, shooting माखासे जोबनानै ओमफ्राय दायो जिराय फैदों आरोना दलं सिङावहाय दसे सम ओरैनो सायहा जादों गरमथार नालाय ओंखायनो सायहा जादों दा ओमफ्राय लाफिनगोन लानो थांगासिनो मोनसे सिन लानो थांगासिनो आंनाथ' जाथ'खैनो दासिमबो बिराद मेंबाय आं मोखांफोरा मेकआप माबा फोननाया बिराद आलौगासिनो आरोना जेराव जेराव मोनगासिनो फोनफिनथारा नै सिथरफोरा बिराद बेरबावसिगोन आरो आं देन्जार सिथर बेरखायो नङा बे गोबाथारनो ओमफ्राय थाबाखायखौ बोखार मा जादों नोंहा होनना बुङो गाबनायखौ गारनाङा खिन्थु गाबनाय कन्टिनिउटि थाबाय थागोन ओरै जाखैबोनो जाखा बुङो आं खालामथारनोसै खनसेनो जाबाय नालाय मा जादों नोंहा होनांगोन ना बे आखाइखौ बे फार्स्ट ना स्टेप पार्ट 1 स्टेप पार्ट ओमफ्राय बुंदो नोङो आं गायनायखौ बुंदों होनबाथाय बुंबाय जाबाय बिदि ओरै बोखांबाय नालाय ओरै फैबाय थाब फैसिनबाय माने आं ओरै हरबाय बे थाब फैबाय खनसे पास होबाय आरोना 1 स्टेप ओमफ्राय नों डायलगखौ सिगोन मा जादों नोंहा ओमफ्राय बेनिफ्राय बुंबायखौ बायदिसिना बुंबाय दा खननैसो बुंबावदो मा बुङो माबे खोन्थानाय जानांगौमोन खोन्थानाय जानांगौमोन बे खोन्थानायखौ उनाव खालामगोन आरो बेखौ आरो बै सिख्लाखौथ' बुंबायना बे सिख्लाखौ खोन्थासिन माने बिदि प्रब्लेम जादों मादोंमोन बे हासिन आरो नङा ओरै खालामनांगोन मा जादों नोंहा होननानै फंनैसो ओरैनो रायज्लायनाय बायदि खालामबाय फैयां जोंना लिंसै ओमफ्राय आं ओमफ्राय बेयावनो बेखौ लोगो मोनसिगोन बेबो फैखादों नालाय बेखौ नोंखौ ओरै जाना दं बेखौ नोंखौ सिनायाखैना इयो ओरै गिनाय लोगो लोगो नोंखौ सिनायनानै बेबो बेखौनोथ' होनदोंमोन बेखौथ' नों बुजाखै नामा दासो जादों दा दैयाव थाबथार जाबाय दे नों एबार खालामदो दे आं बिदाखौ नायगोन जोमानियाव ओरै ट्राइ खालामगोनसो दे रेडि 1 2 एसे ओरै लाहर दे साबस्लाय नायदों नै खालारिं आं जाबाय जाखाबाय नै जोंना शुटिं जादों मिनि बिराद खस्थ' मोनदों आं दिनै दैयावहाय बारसोम थैनो नागिरनायखौ हमथानांदों आइया ओइ नै बेनोमोन दलरिलै वाव दलङा जि बरिया साफानो बिरानो गाखोगोन आं स्पाइडारमेन जानानै जियावनो हनै इथिं मोनसे लागासिनो फाग्लाखा गाइस जों नै दायो स्टेसनावहाय नेक्स्ट सिन भिडिअ लाफैबाय आरोना माखासे जोबथ'बाय आयौ सान्दुंआ जा मोजांदों सयथिबो नै राइथिंसो मोजां नुयो फाग्लाखा नै मोनसे सिन लागासिनो जोंहालाय What a man. Hello bro. Hello. How are you? Fine. Fine. No, ini kamera lasik lagi, cima. Oh my god. Nơi जोंहा गैया. Hello. Hi. बेरायदों ने? Shooting time. नायबाय था लोगोफोर. बरिया लागासिनो आं फैगासिनो सासे एक्ट्रिस. नै मा नागिरदों नानिया? Camera rolling. English lah deh malah. Shooting soलिगासिनो जोंना. Woi, my god, this one new deal. लोगोफोर जों मोनसे लकेसनाव थांनो नागिरदों मोनसे लकेसनाव लाखांबाय
ओमफ्राय दायो जों नै थाबायलांगासिनो स्टेसन सानिफ्राय ओरैजाय होलांगासिनो नै जोंना बेनि लकेसना ओरैजाय बरिया भिउ नुखायो खिन्थु इयाव नों बुंबाय था नोंनि ब्रेक फर्मसो लादों बिथिं बुंनाय बिनि नै बिनि दै फासआव बिनि बे जाबाय दा ओमफ्य बे जाबाय ओमफ्य बे जाबाय अ बेनि लास्टखा बे जाबाय दा ओमफ्राय ओमफ्राय बेसे गोबाव बारा गोबाव लायालाय देब्रा नों कार्ड निजासिम लाबाय थाबानो जाबाय दा दे बिसु दे रेडि रल एक्सन दे दे गिदिं गिदिं थाखादो गोबाव थबनायखौ नांगौ आंनो Hai, makan nggak? गोबाव थबनाय रेडि बजा बेसे गाबसो रेडि रल एक्सन एकदम इमोसनेल दे रेडि रल एक्सन दे